गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेपारि नोंसानो फाया फाथो बेपारि धेनेखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव धेनेखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव। नोंथांमोना खोनादों जानो हागौ सुपारहिट दोंसे मेथाइखौ। बे मेथाइयानो जादों कमला स्वर्गियारिनि दोंसे रायजो राजाफोरखौ रंजाहोनो हानाय दोंसे मेथाइ। बे मेथाइयानो जादों गुवाहाटी सारियालि नोंसानो फाया गय बेपारि नोंसानो माया फाथै बेपारि। गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेपारि नोंसानो फाया फाथो बेपारि धेनेखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फुबाथियाबारि गामियाव जोनोम मोननाय कमला स्वर्गियारिया उन्दै समनिफ्रायनो गावनि न'आव ओरैनो गोजाम मेथाइफोरखौ रोजाबबाय थायोमोन। बेबादि मेथाइ खनबाय थायोब्लाबो जेरावबो मेथाइ खनफेराखैमोन। आथिखालाव दरं जिल्लानि सियालमारि गामियाव हाबा जाखांफैनायनि उनावसो दोंसे खोनाफेरै गोजाम मेथाइखौ गावनि मोनसे के स्वर्गियारि मुंनि इउटुब चेनेलाव मोनसे मुसुखानि भिडिअ गंसे गिटारजों गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेपारि नोंसानो फाया फाथै बेपारि बे मेथाइखौ खननानै हगारनाय जादोंमोन। बेनि उनाव बे मेथाइखौ रोजा रोजा सुबुंफोरा अनसायदोंमोन आरो आथिखालाव बे मेथाइखौ फिन मोनसे मोजाङै सुर होनानै फिन मेथाइखौ सुजुफिननाय जायो आरो दोंसे मिउजिक एलबाम दिहुननाय जायो होननानै फोरमायदों मेथाइ खनगिरि कमला बसुमतारी बिथाङा। दायो बे मेथाइखौ रायजो राजाया अनसायनानै बिथांजों कमला स्वर्गियारिखौ गुबुन गुबुन जायगायाव मेथाइ खननो थाखाय लिंहरो होननानै फोरमायदों। बे मेथाइखौथ' आगोलनि माने आबै आबौआ खनलांनाय खुगा मेथाइमोन। बे मेथाइखौ आङो इउटुबाव माने जोंहानि बियादै सासेजों ओरैनो न'आव माने खननायमोन आरो ओमफ्राय बिखौ आंनि के स्वर्गियारि इउटुब चेनेलावहा हगारदोंमोन आरो बिनि उनावहा सासे इउटुबार बिथाङा माने फुथुला बानायदोंमोन आरो बे फुथुला बानायनायनिफ्राय माने फेमास जालांदों आरो। नोंथाङा सानफेरदोंमोन नामा बे मेथाइया दिनै बेफोरबायदि गोसारगोन होननानै? आंथ' बेफोरबायदि सानाखैमोन मानो होनोब्ला आङो आंनि के स्वर्गियारि इउटुब चेनेलखौबो गोदानैसो खुलिदोंमोन बेनिखायनो माने बांसिनानो नायाखैमोन आरो ओरैनो साबस्क्राइबाराबो खममोन आंहा बिनि उनावसो के स्वर्गियारि जिहेतु नोंथांखौ दिनै गोबां मानसिया सिनायो नोंथांखौ बे गुवाहाटी सारियालि गानाव बेजों सिनायजानायनि लोगोसे मा मा मेथाइ खनदोंमोन? आं ओरैनो माबा बैसागोनि मेथाइ खनदोंमोन फैलायबाय सफैलायबाय बे मोनसे आरो नै दाख्लै दुर्गा फुजायावहा एसामिस मोनसे बर' मिक्स खनदोंमोन फुजा आरो गोदान बोसोरनि दाख्लै आरो दोंसे खनबावदोंमोन आरो। दायो गासै बेसेबांसो मेथाइ? ओरैनो दा मोनबा जाबाय आंनि आरो जेसि नार्जारि फंबाय बिथांजों लोगोसे आरो मोनसे खनबावदो दाख्लै गोदान मेथाइ। दिनै नोंथाङा मा बुंगोन जिहेतु गासैबो रायजो राजा जिहेतु नोंथांनि जे मेथाइखौ अनसायनायनि थाखाय? आङो गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरो मानो होनोब्ला आंखौ एसेबां रावबो सिनायनाय नङामोन। दिनै जोंनि बर' रायजोफोरा बा बर' फिसाफोरा आंखौ गासैबो थुलुंगा होदों बिनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै आङो माने गावखौनो गोग्गानाय मोनो माने गोजाम मेथाइखौ खननानै गोदोनि मेथाइफोरखौ खननानै मुंदांखा जानो हानायनि थाखाय। आंनि गुबै जोनोम जायगाया बाक्सा डिस्ट्रिक्ट फुबाथियाबारि होनो ओमफ्राय दरं डिस्ट्रिक्ट सियालमारि गामियावहा आं हाबा ओरैनोथ' फार्स्ट टाइम होनोबा जोंनि लकेलावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बर' बाजार भेरगाव इयावहा ओमफ्राय आरो हरिसिंगा ओमफ्राय बिजों बङाइगावआवहा बेयावहा आरो तामुलपुरावहा बेयाव दाजों मोननै जागोन आरो तामुलपुरावहा। मा रोखोम नांदों जिहेतु नोंथाङा दिनै गोबां प्रग्राम गानो मोनबाय माबोरै नांदों? जोबोद गोजोननाय मोनो आरो लोगोसे आंहा जोबोद माने थुलुंगानाय जादों आंनि खायसे इक'नमिक माने रांखान्थि माबायावहा आंहा जोबोद माने माबा जायो आंनि अंगनबादिनि रांजोंल' आङो माने थोआ बाबुखौ माने ट्रिटमेन्ट लानायावहा आंहा जोबोद माने सहाय जादों आरो।
आब'आ दायो अंगनाबादियाव मावो औ आं अंगनबादिनि मास्टारनि वार्कार जौसाङाव प्रग्राम खालामनाय समाव रायजो राजाफोरा बोरै माने जोबोद अनसायो खायसे माने गोजाम मेथाइफोरखौ खननो होयो खायसे आरो गोदानफोरखौबो खनजानो लुगैयो आंहा नाथाय मोनसे माने उसुबिदा जाना दङ हेन्डस पार्टि गैया आरो बिनि थाखाय माने प्रेक्टिस खालामनाय जाया रिहार्सेल गैया बिनि थाखाय एसे उसुबिदा जायो आरो आंनि थाखाय जेनेबा हेन्डस पार्टि जुदि थायोब्ला आब'आ मोजाङै रोजाबनो हागोन औ एसे रिहार्सेल खालामनानै एसे मोजांसिन रोजाबनो हागोन होननानै सानो आरो आब'आ इयुनाव माबोरै जेनेबा गानखौ मेथाइ खननायखौ लांनो सानो आं माने गोजाम मेथाइजों लोगोसे गोदानफोरखौबो सुजुलांनो होननानै सानो आरो आंनियावहा गोजाम मेथाइफोर दंबावो आं माने बेफोरखौ सानदों आरो रेकर्डिं खालामनानै बेफोरबायदिनो मोनसे मोनसे आंनि केसरियारि इउटुब चेनेलावहा आङो दोनलांगोन होननानै सानो आरो जाहाथे इयुन जोलैफोराबो गोजाम मेथाइफोरखौ नायो बा खोनासङो गुवाहाटी सारियालि नोंसानो माया गय बेपारि नोंसानो फाया फाथो बेपारि हेनेखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव हेनेखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव अ आदा गुवाहाटी टाउनाव थांबोला लानानै फैफा पन्स पाउडार लानानै फैफा पन्स पाउडार होननानै बुङोबा सिनायथि मोनो दाथ' गामि गामि जेरावनो थां दाब दाब जायगायावनो थां उन्दै गथ'आनो जा बा गिदिरानो जा सारियालि होनबासो मिथियो आरो बे आब'आ जिथु मेथाइखौ रोजाबबाय बेखौ सोर लिरदोंमोन बे मेथाइखौथ' आगोलाव माने जोंहानि आयंमोन बा आफामोना बैसागोआव मोसायोमोन आरो बिदिनो आंबो देरनानै क्लास 6-7आव थाबोला बैसागो मोसायोमोन बेफोर मेथाइजों बैसागो मोसायोमोन आरो बे मेथाइखौनो आब'आ एसे आं गोसोखांनानै माने लिरफिनदों आरो ओरैनो बेफोरबायदियानोखा मेथाइआ आं बेखौ सोलाय सोल' खालामाखै आरो जेनेबा आगोलाव खोनानायखौनो दिनै लिरनानै मोगथां महराव औ एसे माने खुगा मेथाइनिफ्राय एसे माने मडार्न माबायावहा लांनाय जादों आरो बेखौ माबा खालामनायावहाय